हेलो लोगोफोर जोंहा ना फिसिदों चाइनिस मागुर आदारखौनो होनो हायाखै बेनिखायनो उरि लायनो नागिरदों उरि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय उरि लायनो नागिरदों उरि लायनो थाखाय जोंनो मा नांगोन खदाल ओइ जिबौआ हनै फैलाय एम्बु नागिरदों इराहा जिबौ थांनोसै खदाला बोरो खदाल नांगोन जोंनो खदाल बे खदाल ओमफ्राय मनायालाय मना दंमोन ना बे दाख्लै लायनाया जोङो बैयाव दं बैयाव बहाय दंमोन बेयावनो दंमोनदां होनबाय बहाय थांखो मना फैबाय लोगोफोर हाहा बाइकजोंसो नागिरदों बाइकजों नागिरगासिनो लोगोफोर नागिरबाय मोनाखै बैयाव एसे सोरबा जावखोना दङ बेखौनो नागिरनानै जावना लांसै सोरबा जावखोन्दासोमोन बेखौनो जावना लांसै जावखोन्दासो बियो सोरबा जावनाय आवल बेयावनो मोनगोन मनासे फिसाखौ बे मनासेखौ मोनखागोन बेयावनो लानानै थांसै उरि नोंथांमोना देखायगोन नाखौ माबायदि जायो उरिखौ नाया माबायदि जायो दा नायबानो जाबाय नेखौ ओरै लाबाय था खेबबाय था ओरै ने मनाया दोन नैयाव हमब्रा ओरै आं जावनायखौल' नाय मिथिबाय लामा जिङाव थायो बांसिन एसेल' जावगोन दिनै बारलांजोब्बाय माहाय होखो नै जावखांबाय नों जावखांबाय उरि बेखौनो जायो नाया साखम अरजागोन मोनसे खोथा उरि अरबा मा जायो उरिया गावनो थैलाङो ओमफ्राय उरि अरनाय जायगायावहाय गोजा माबा फुननाय बायदि जायो आरो मेहेनदि फुननाय बायदि नोंसोरनो दा देखायगोन आङो नों जाहोआ जाहोनांगौब्रा लादोलाय बे उन्दैखौ होथेनो नाङाब्रा नैबे केमेराखौ होथेनो नाङा बे मनाखौ दोनहर आं लागोन ओरै बे गोजाननिफ्राय नैबेनिफ्राय बानाय सोनाय नुजोबबाय सोनाय नुदों नोंखौ मोनाया दोनबाय मोनाखौ जावबाय
गुजुदों नैबे मासे नुयो नैबेहाय एफा गोजान माया लामाया लामा लामायाना खाथि हो खाथिना अफाय खाथि गोजानाव लायबावनांगोन मालाबा हो बैयावसो लाइन दङ बैयावहाय आंनाव हरनानै फैबाय नै गावनो हरो गावनो बिदिनो सिथाबनानै थैयो हरजोब्बाय बेनो उरि बासा फिसा थायो फुरा गेब्लेजोब्बायलै लाबो मनाया खिथा लाबो मनासे जाबानो थोयो दिनैनि थाखाय माने नायानो दाबो फिसा फिसासोना बेखौ जाबाथाय फुरा थाब देरो नाया हा नुबाय आया गेब्लेजोब्बाय सेस गोदान ओंखारबायना उरि बासा उरि बासा रे मागुर मादों सबनि मोजां लगते जाबाय थांसै दिनैना बेसेयानो थोगोन बियो लाय मासि जाखो नोंहाथ' हरथ' नायनां दिनै बेल' थांफिनसै बेयाव ओरैजाय ओरैजाय फारसेनियाव हो थांसै हाबाय लोगोफोर नाखौ नायदो उनाव बेनो जोंना गामिया मा लादों बे रामियाव ना हरगासिनो रामियाव मा खबर फंबाय मा खबर बेयाव गाखोजायाथ' बेयाव मा दं नुवाखै खदाल दं मा दं खारबो लाबो जायासै सासे फंबाया माने गाखोनो नागिरदोंमोन ओरैयाव सफैबाय लोगोफोर दा नोंसिनो देखायसै नाखौ नायसै ना खदालालाय बांग्रा दोनबाय ओरे नुलाय उरिया नुबाय बेसेयानो दिनैनि थाखाय मेरला नाया गिदिरबा बेखौ ओरै गथायैनो हरबानो फुरा गावसोरनो सिख'नानै जाजोबो ओमफ्राय दा नाया फिसासो सिफ्लेनानै होनोसै होयो अरजायो बांग्रा अरबा खिन्थु गोजा जाजोबगोन आखाइया गाबोनबो सागोन गोजा जानो अरजोब्बाय नै आखाइयाव बेखौ नानो होनसै नाया नुबाय नाया बेनो चाइनिस मागुर मास मोनसेयावनो फुरा फवासेनि बारसिन जागोन बे मासेयावनो उरि मोनजाबाय थाबाथ' आरो बहा सेरसेयानो जाहैबावगोनसो खोमा मास मोननैजों जाबाय नै फुरा 150था हगारदों 150थाल' फुख्रियाबो फिसासो गोरलैनो फुरा जाबाय नै मोजां ना लोगोफोर होदो आखाइया खिन्थु गोजा जाजोबगोन अरनाया दा नै अरबाय नै गावसोरनो अरगोन गावसोरनो थैगोन आखाइयावनो बेनो उरिना मानसिफ्रा खोन्थायो गिदिरफ्रा माने भगबानाव बिसोर बोर बिदोंमोननो जों अरबानो मानसिया थैनाय दा उल्थासो बिफ्लांदोंनो मानसिखौ जों अरबानो जोंनो थैनाय बिदि बुफ्लांदों होनदों नामा मिनिथाव ना नायदो लोगोफोरनि नाया माबायदि जादों उरि
जोंखौ हरबाय ओइ थाङाथ' थाङालै मानो बहा थाङोब्ला सोरखौबा लेंलांदो आंहा खामानि थायोना थांसैसोब्रा दा बेफोराव थांबाय हैनानै फैफिनबाय नायनि मा जायो जाबायलै फुरा दिनै लकेल फिस नङा बियो जापानिस थाइलेण्ड मागुरसो ना जापानिस मागुर बेयो दा गोजा जानांगौ बोरै नायानो मासेबो गैया बेनो दिनै ना बिजौआ बेनो जोब्बाय गय मासथा गय हेलावथ' हरसै बेलाय माथो बोरै नायानो गैया जागासिनो दं बहाय ना आन्दायखो नोंहालाय नुबा फंबायाबो भिडिअ बानायगासिनो दं ओइ मालिकआ जोंना मालिक नानि मालिक नङालै नानि मालिक कृष्णा बियो कृष्णा जोब्बाय बेनोसै बाय नै जाबाय फुरा देरस'था गावब्रागोन खोमा बै फुख्रियानो ना देरजोबबाथाय बहाय एसे देरबानो हानै हानै जाबाय थाखायो दाख्लैयाथ' आयु एखमबा बै बोसोरावथ' गलांदोंसो बांसिनानो खावसेनि बारा आरो थैदोंबो बोरै गलांखो हगारजेननायावनो थैदों बोरै गलाङा बे माजों गलाङो आखाइया गोजा जाबाय नैदे मेहेन्दि ओरै अरफबजोबबाथाय फुरा गोजा जाजोबो नङा रमियंगम जेज' खनसेब्रा नै गोजानै मेहेन्दि दाग बिदिनो बेफोर गोजा नै अरनायानो उरि अरनायानो बिदि जायो थांसै रमियं बहाय बेनो बेफोर दिनैनि भिडिअ'आ बेनो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट आरो लोगोफोरजोंबो शेयार खालाम नै बेनो जोब्बाय।